Hello friends, welcome back to the channel. Hope guys absolutely fine. So friends, the Jio hai good news labatai jabur mojang good news labayo. So finally ma Jio hai makase booster go launch kalam ekdom Jio 5G network and Jio TV Plus and Jio Mart and Jio Education apps go lanani hai and Jio Glass ko lanani hai kina be makase booster go launch kalamno honnani bungdong Jio ni janki daklai press conference fini hai ma Jio ni chairman and Mukesh Ambani ja bungdong to finally ma joni India why 5G network ko hai ma Mukesh Ambani ja hai ma Jio 5G network ko ma finally joni be India why launch kalamsigon nan bungdong so mala launch kalamsigon ko bungakhai arkhina dasimbo so दस्रा खान्थियाव 5G नेटवर्क दाबो लन्च खालामनो दाबो माने बिनि स्पिडा जेनेकि US एन्ड चाइनायाव लन्च खालामनो दा बिनि जेनेकि स्पिड 5G नेटवर्कनि स्पिड बे स्पिडा दाबो एसे माने मोजां नङा होनना बुंदों सो जोंनि इन्डियायावहाय लन्च खालामबा जोंनि इन्डियायावसो मारै जायो सो फाइनाली मा जोंनि इन्डियायावबो मा Jio 5G नेटवर्कखौहाय लन्च खालामसिगोन होनना बुंदों आरोना जो जेनेकि Jio नि चेयारमेन मुकेश आम्बानी जिया ओके सो बेखौहाय माला लन्च खालामगौ दाबो फिक्स बुङाखै सो Today, friends, I have great pride in announcing that Jio has designed and developed a complete 5G solution from scratch. This will enable us to launch a world-class 5G service in India. So friends, that bitanga be Jio 5G network ko janaki launch kalamdong dong da be janaki 5G network ko जों use खालामनो थाखाय जों मा जोंनावथ' मा 5G device to थानांगोन 5G smartphone to थानांगोन so जोंनि इन्डियायाव मा दा 5G janaki device janaki 5G smartphone दा already launch खालामखाबाय but मा janaki बे 5G smartphone नि दामा बिराद गोबां so 40-50,000 तो दाख्लै समावनो बेखौ लन्च खालामदों अलरेडि लन्च खालामखाबाय 5G स्मार्टफन हाय जानकि बे 5G स्मार्टफन खौहाय जा साबेसे मानसिया बे स्मार्टफन को सोर बायनो हागोन सोर साबेसे मानसिया जे 40-50-60,000 नि गाहामनि 5G जानकि स्मार्टफन खौहाय तो बयबोथ' बायनो हानाय नङा इसेबां दामनि सो बिनि थाखायनो मा जिअ'आ मोनसे प्लेनिं खालामदों गुगल एन्ड जिअ' सानैजों पार्टनारशिप जानानैहाय मोनसे स्मार्टफन दिहुननो नागिरदों आरोना गुगल एन्ड जिअ' सानैजों पार्टनारशिप जाखाबाय सानैजोंहाय मोनसे OS मोनसे डिवाइस जानकि मोनसे स्मार्टफन जानकि मोनसे एसे दाम खमावनो स्मार्टफनखौ माने दिहुननो नागिरदों आरोना जों पाब्लिकफोरनि थाखाय एसे दाम खमावनो मोनगोन होनना बुंदों बिथाङाहाय ओके सो अलरेडि 5G डिवाइसखौथ' स्मार्टफनखौथ' लन्च खालामखाबाय बे इसिबां दामखौ साबेसे बायनो हागोन रावबोथ' बायनो हानाय नङा स' जानकि बे जिअ' एन्ड गुगलआ मोनसे जानकि स्मार्टफन दिहुननो हादों सो बे स्मार्टफना मा एसे दाम खमावनो मोनगोन होनना बुंदों आरोना स' आरो नेक्स्टआव दङ जाहैदों जिअ' मार्टखौबो लन्च खालामदों स' एक्चुअलि मा जिअ' मार्टआ मा होनना बुङोबा जिअ' मार्टआ मोनसे जानकि जोंनि जानकि फ्लिपकार्ट एमाजन बायदिनि जानकि अनलाइन शपिं खालामग्रा जागोन आरोना अनलाइन शपिं खालामग्रा बे जानकि बे जिअ' मार्टआहाय WhatsApp जोंनि एटाच जाफागोन जानकि WhatsAppआवनो बे बुस्थुआ एभेलेबल जागोन जानकि जोङो फ्लिपकार्ट एमाजनाव जोङो माबा मोनसे प्रडाक्ट नांगौबा माबा मोनसे बुस्थु नांगौबा जेरैखि अनलाइन शपिं खालामा होमबा स' बे जोंबो मा इजिलि दा जोङो बे जिअ' मार्टआवहायबो मा जोङो अनलाइन शपिं खालामनो हासिगोन ना जोंनि नांगौखिनि बुस्थुखौ जोंनि प्रडाक्ट बायदिसिना फुड बायग्रा जाग्रा लोंग्रा बे बायदिसिना बुस्थुखौ माने नोंथाङा नोंथांनि नांगौ मथ' प्रडाक्टखौ मोननो हागोन होनना बुंदों बे जानकि बे जिअ' मार्टआहाय मा WhatsAppआवनो एभेलेबल जागोन होनना बुंदों बे जानकि बे WhatsAppआवहाय एटाच जाफागोन होनदों बे जिअ' मार्टआहाय जोंनि बे WhatsAppनि थ्रुयैनो मा जोङो सार्च खालामनानै जोङो अनलाइन शपिं खालामनो हागोन आरोखि ना स' जोंनि थाखाय मा बे एसे इजि जागोन आरोखि ना WhatsAppखौ दा सोरथ' इउज खालामा बयबो इउज खालामनो होमबा जों इउजारफोरनि थाखाय एसे इजि जागोन आरो जोंना मा नेक्स्टआवहाय दङ Jio ग्लासखौबो लन्च खालामदों स' एक्चुअलि मा जिअ' ग्लासआ जों मोनसे सानग्लास बायदि आरोखि ना जिअ' ग्लासआव जोङो मा जोंनि 3D 2D भिडिअ कलिंबो फन रायलायनो हागोन होनना बुंदों मुकेश आम्बानीया दाख्लैनो बुंखादों बे बुस्थुखौबो जिअ' ग्लास जानकि बे सानग्लास बायदिनो आरोखि ना स' बे जिअ' ग्लासनि जानकि अजन बे अजना मा गासै 75 ग्राम होनना बुंदों वेटआहाय 75 ग्राम बे जिअ' ग्लासनि थ्रुयै जों मा 3D 2D भिडिअ कलिं रायलायनो हागोन आरोखि ना स' 3D 2D भिडिअ कलिं होनोब्ला जोंखि बेखौ गाननाय लोगो लोगोनो जों मा भिडिअ कलिं रायलायोबा बै सिगाङाव जेन'बा नोंथांनि सिगाङाव सासे मानसि दं बायदि बे गसंगोन आरोखि ना बे गसंनाय बायदि फेस टु फेस रायलायनाय बायदि मोनगोन आरोखि ना 3D 2D भिडिअ कलिंआ बिदिनो जागोन होनना बुंदों जोंनि 3D 2D होनबाथ' नोंथांमोना बुजिखागौ जोंनि सासे सिगाङाव मानसिया गसंदों जेन'बा नोंजों आंजों रायलायनाय बायदि मोनगोन आरोखि ना खाथि फेस टु फेस जायगायावनो मानसि जाखारनाय बायदि नुनो मोनगोन थिग बेबायदिनो जोङो 3D 2D भिडिअ कलिं रायलायनो हागोन होनना बुंदों बे जानकि बे जिअ' ग्लासनि थ्रुयैहाय अके स' आरो बे
जेनाखि बे जिअ ग्लासआ गासै 25 टा एप्लिकेशनखौ सापर्ट खालामो होनदों स' एक्चुअली बे बुस्थुखौ माला लन्च खालामगोन दाबो फिक्स खालामाखै दाबो एक्चुअली बेखौ मा लन्च खालामसिगोन होनना बुंदों आरोखि ना बेखौबो अके आरो नेक्स्टआव दङ जिअ टिभि प्लासखौ लानानै जिअ टिभि प्लासआ मोनसे ओरैबायदि बुस्थु ना जेनाखि जोङो नेटफ्लिक्स एमाजन प्राइम बुटफोराव जोङो मा मुभिस बायग्राफोर नायनो थाखाय जोङो साबस्क्रिपसन खालामनांगौ जाना फैयो साबस्क्राइब खालामनांगौ जाना फैयो साबस्क्रिपसन मान्थलि साबस्क्रिपसन नङा होमबा स' नायनो थाखाय एक्सट्रा अके स' दा मा जेनाखि हमना लादो एमाजन प्राइमावहाय एमाजन प्राइम भिडिअखौ नायनो थाखाय मा एमाजन प्राइमनि माबाखौ साबस्क्रिपसन लानांगौ जोङो 1 मान्थ बा 1 इयारनि नङा होमबा एक्सट्रा लानांगौ जाना फैयो जेनाखि बुटआव नायनोबा जोङो बुटनिखौ एक्सट्रा साबस्क्रिपसन लानांगोन एबा नेटफ्लिक्सआव नायनो थाखाय मा नेटफ्लिक्सनि एक्सट्रा साबस्क्रिपसन लानांगोन नङा होमबा दा बिदि एबारनिफ्राय बिदि जाहामेला नंला नुदों जेनाखि जिअ टिभि प्लास बे जिअ टिभि प्लासआवनो खनसे साबस्क्रिपसन लाबोनो गासिबोखौबो नुनो मोनगोन ना नुदों जेनाखि जिअ प्राइम जेनाखि एमाजन प्राइम भिडिअ एन्ड नेटफ्लिक्स बुट बुस्थुखौनो नुनो मोनगोन ना बुंदों बेयावहाय जेनाखि जिअ टिभि प्लासआवनो अके आरो नेक्स्टआव दङ जिअ'आहाय मोनसे एडुकेसन एप्सखौ लन्च खालामदों अके स' एडुकेसन एप्सफोरा जोंनि बे अल अभार इन्डियाआव सोलिगोन होनना बुंदों अके स' बेनोसै आरोखि जिअ'नि माखासे गोदान लन्च खालामनो नागिरनाय बुस्थुआ स' नोंथांमोना बे लन्च खालामनो नागिरनाय बुस्थु 5G नेटवार्क लन्च खालामनाय नागिरनाय एबा 5G डिभाइसखौ जेनाखि गुगोल एन्ड जिअ पार्टनारशिप जानानै जेनाखि डिस्कभार एबा लन्च खालामनो नागिरनायखौ एबा बे जिअ टिभि प्लास एबा बे जिअ मार्ट बे बुस्थुखौ लन्च खालामनो नागिरनायखौ नोंथांमोना नुनानै बा खोनानै नोंथांमोना मा मोनदों गाहाय कमेन्ट खोन्थाहरलाय आंनो अके स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो जुदि चेनेलाव गोदान मावनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनै एसेनोसै बाय